बे बेलायाव जोङो नैबेखौनो बुंनांगोन जे जोङो आगोलावसो आङो मोनसे बाथ्राखौ बुंलांदोंमोन जे बे जों फुजाखौ जोङो 1985 मायथाइयाव गायसनदों। जे गायसननाय बोसोरनैनिफ्रायनो जों नै बेवहाय खुनु माने जौ जुवा बेखौ जोङो गोजानाव दोनखादों। जोङो बोसोरफ्रामबो बेखौ जोङो होखानाय जाया। नैबे जोंनि फुजासालियावल' नङा, जोङो फुजानि समाव खाथि खाला थानायफोरावबो जोङो फाननायखौ बन्द' खालामदों। बेजों लोगोसे जोंनि नैबेहाय जे उन्दै उन्दैफोरा सिगारेट सोबनानै जौ लोंनानै जुदि बेरायथिङोब्ला जोंहा मोनसे जोबसालि थायो। बे जोबसालियाव जोङो बोसोरथाम जालांबाय, जोङो बेखौबो सोना दोननायनि मोनसे लाहार फाहार खालामबाय थादों। ओंखायनो आं खावलायहरदों गासै रायजो राजाफोरखौनो नैबे जोंनि फुजासालियाव जाहाथे फैयोब्ला जुवा निसा बेसाद लानानै जाहाथे फैया, बेखौ आङो खावलायहरदों। मानो होनोब्ला बेवहाय मोनसे जोंहा जेल बानायखानाय थानाय दोननाय जायो जोबसालि। ओंखायनो सोरबा जुदि बांद्राय लोंनानै फैयोब्ला बेवहाय सोनानै दोनजायोब्ला गावबा गावनो एसे बोरैबा जाहैयो। बेनि थाखाय आङो नोंथांमोननि बे चेनेलनि जोहै खावलायखाबाय। आरो आं नैबेखौ नोंथांमोननि सिगाङाव रोखायै बुंनो सानदों जे जोंनि नैबे फुजा खुंफुंनायाव जोंहा गोबां भलन्टियारफोर थायो। जोङो बे भलन्टियारफोरखौ मावसोम हान्जाखौ जोङो मोनथामसो बिथिङाव जोङो दोननाय जायो। बे जाहैबाय जोङो ओरैनो सरासर जोंहा मावसोम हान्जा थायो सिनेमा हलाव, थियेटार हलाव आरो बायदिसिना बेफोरबायदिनो जोङो नायथिंनायनि थाखाय। बेनि अनगायैबो जोंहा पेट्रलिं मोनसे मावसोम हान्जा थायो। आरो पेट्रलिं हान्जानि डिउटिया मात्र सोरगिदिं नायथिंबाय थानाय। आरो बेनि अनगायैबो जोंहा मोनसे स्पेसियेल मावसोम हान्जा थायो। नाथाय जोङो बिसोरनो खुनु माने बेस टेस्ट होनाय जाया। बिसोरनि खामानिया जाबाय CID स्टाइलाव सोरबा मायबा मोनसे खालामनो नागिरदों नामा, सोरबा गलादारिफोराव सोरबा जौ फानखोमादों नामा, बेखौ गलादारिफोरजों लोगो जाफानानै एसे बेखौ CID खालामनानै मावसोम हान्जानो मेसेज होनानै जोङो बेफोरबायदि मायबाफोर जुदि सोरबाफोर गाज्रि खामानि मावनो नागिरदोंबा आरो जोंनि फुजानि बेरेखा जुदि सोरबा मावदोंब्ला बेखौ स्रोदनो मेसेज होनाय बायदि जोङो बेखौ खालामखानाय जायो। लोगोसेयावनो जोङो थांनाय बाराव 2019 मायथाइयाव जोङो CCTV होनाय जादोंमोन, CC केमेराखौ। देग्लायबो जोङो CC केमेराखौ जोङो सोरगिदिं होनायनि थाखाय बेबस्था खालामगासिनो दङ। जों गासैबो बिथिङाव जोङो थिग थाक जाखाजोब्बाय। आरो जाहाथे रायजो राजा फैनानै बेवहाय आलो गोजोनै फैनानै आलो गोजोनै थांफिननो हायो, बेखौ जोङो हास्थायो। आरो मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जाहाथे रायजो राजाफोरा फैनानै लैहोर लैहोर फैनानै जोंनि फुजा खुंफुंनायाव बाहागो लाफैयो, बेखौ गासै रायजो राजासिम आङो आफादनि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय।